gini. Aman. Halo logoफोर जों माने दिनै माबायाव थांदों आरोना रुपियाव दुर्गा फुजानि माने दिनै लास्ट आरो ना मा होनो दिबि गासोमनाय ना मा होनो दिबि फासायनाय ना बुरै दिबि फासायनायाव थांदों आरोना नायनो लोगोफोर बाक्सानि सुबुंफ्राय गासिबो फुजा गासिबो थाबाय माने जोङो भिडिअ खालामबाय थायो आरोना बेयाव डाइरेक्ट रुपफोरनियाव लांखाबाय आरोना भिडिअ खालामबाय थादों बोरै जायो जोंनि भिडिअ karena semua Anda बेयाव माने बाथौ फुजा आरोना लोगोफोर बे मोनसेयावनो माने मोननै जाखादों अ बाथौ फुजानि बेयावनो मोननै जाखादों आरोना ओमफ्राय लास्ट कार दिनै बिबो माने जमा जासिगोन मा अबाव खेबनो हागोन दे फट' खेबनोबा होमबा उल्टा मानसि आरोना लोगोफोर दलं माखाया माने साना उल्था नालाय माने सिनायला आरोना दलंनि मानसिफोरखौ पुरा मानसि दलंआव नै ओमफ्राय गाहायावबो आरोना पुरा गोजौनि माखायाव माने सिनायला आरोना बेसेबा गोबावनि उनावसो अबिजा ए मानसि आरोना लोगोफोर जागासिनो आरोना
Berat memang pasarannya yang. Yang mana? Tahu orang game Sri fikir nak? Game Sri. Akhiratif game Sri aku ya. Sa? Iya. Ngoknya. Ya borover nih karena mana borover nih bagus. Lebih excited nih. Mancingnya gitu nak saya kasih ya. Ayo Jalan bah. Oh, di dasar mengenai khazanah ya? Mengenai khazanah. Nih. Tolong kabar di ini video share nah video kena yang teman-teman like kalam komen kalam share kalam subscribe kalam aktifkan kalam nala bel yang udah main bye bye gue bertamu dengan